Nih logofer पूरी का क्या बोलेगा? पूरी का बाजार है। ए भाई देखो मा खालामदों नै जानो बालाय जोंना नै गेन्द्रा भाइया गोसो होनानै बानायदों नै। हेलो फ्रेंड खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे भिडिअ बरायनो हगारनाय जाबाय। दिनै जोंनि गामियाव दाखालि रुंसारि जानाय बाजैनि सान्ति गिर्जा दं, बेयाव थांनो ओंखारबाय आं। फैदो आंनि भिडिअखौ नायलांदो आरो फुङाव आं मा खालामबाय बेखौबो माखासे क्लिप मारिना दं, बेखौ नोंथांमोन देखायगोन। फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। सोरखौ बारा गोजान नङा, न'खरसे बारबानो मोनो आरोना। थांगासिनो ओइ नै जोंनि बाजैबो हाय होन। हाय थांगासिनो दं जोङो। गिर्जा जागोन आरोना, थांगासिनो दं। मोनफैबाय nih logofer पूरी का क्या बोलेगा? पूरी का बाजार है। ए भाई देखो मा खालामदों नै जानो बालाय जोंना नै गेन्द्रा भाइया गोसो होनानै बानायदों नै। ये देखिए भिनी साइलो जोना भाइया अरे ने जोना कारिकरा मा दोनदों नै सयाबिन दा जागोन। लांथिया दै साहा लोंगासिनो दं, देखायदो साहाखौ। वाव I love you. New style, new goदान style नै लोगोफोर। माबा बेलसा गैयाबा मारै खालामो? Belsa nunga pra belna. ए अपमा Good idea. ayo First time नै आं नुदों बेबायदि नै जोंनि भाइया मजा आउटटेकिं आउटस्टेन्डिं। सोरजों सोलोंदों नोङो बेखौ, बे कारिकरखौ? जेहराबाद चेन्नाइ नङा जेहराबाद हायद्राबाद जेहराबाद बरबाद जाहैदों बेयाव थांनानै बुरजा जायाखै। बुलानो जादों माथो। जानो गोद जायो एकदम गोथाव टेस्टि बोसोरनियाव जानो मोनसे बिदि मोनथारो। जुरानि गया ठीक আছে কিন্তু बिनि नो कन्डिशन थांसै आमार मावनाय का वाव होनगासिनो दं। नायदो रायजोफोर जोंनि ब्रादार सिस्टार मोननानै उरि बानायगासिनो दं। जोंना नैथिं मेन कारिकरा गुफुर जि खानाया खर'आव नै बेबायदि बानायगासिनो दं आरोना। नायदो आंनिखौ। नै बेना पुरिया माबा 4 स्कुवारसो जाहैदों, गथा जानांगौआ। बे जाबाय जोंनि माबानि बड' एमके ब्लग इउटुबार जोंनि बायदेव। जोंनि बे जाबाय नगावनि कारिकर।
India nih. India map. India map. Oh, kan saya salah nih sih. Kan moja bane kenang ya? Ai bela tha. Nơi lúc mới ra là ngờ. Cuma ini hari. Kol tete dija. Deh. Kasih kena. Mama sungdeng. Malah ga? Alu, soyabin, kami libur, sampai lau. Wow. Tasty जाखागोन. Ini hen. Hari yang mau bandeng. Behe alu ya. Alu gaya ingkrin deh ang bukan lah an legend ya. Alu saya ini. Ini di partuna pene. Moja. Santi गिर्जा जाखांबाय आरोना लोगोफोर दा बेयाव जानायनि लाहार फाहार खालामगासिनो दं जोंबो जागोन आरो आं दिन्थिलांसै नोंसोरखौ I like your taste in tunes and everything you ooze. The tempo of your beat, you bleed a melody. No one can control that old time rock and roll. No rule of gravity. And hey, can I follow you back to your room, watching you bloom in the light of the moon? Can I follow you back to your arms, wash it all out? yang janji roti Ôi giời ơi, Chả có gan, nó, sungkri ở đây sẽ có không đấy. baru jagan nih nih sambil satu hai hanai pura Pani di sini, pani. Ah, panik kita. Dei ni jok. balasi Mare kham hoto. Habdu yo jaga. Habdu. Kerak tala. Sedang kayu. Kayu sudah sebab. Mina khaba. Ayo. Apa top lag nang pura tap deh apa dikte deh. Ayah lana habe. Mana ho? Sen mare kham hoto. Kunang habe. Aku mare kham dame songra mana? Be. Tata sulungan takadra, tiga jago melakukan dia mundur sudah gitu. Kurai ya. Tata sulungan takadra gak jago. Itu kan anak. Itu man dia waktu bunda kerang. Brush asena. Kol kita sini. Brush itu bahasa jago foto juli boleh sini. tasty hoy na hoy habi test ase Very tasty. roti maker ifale sabi Tena nayon sih. Sabji dise. jeni kari kora nei bhaiya tasty lagis na laga nai nije banwa do Very tasty. Dulu zero